दिनै बेके एडेनबारि ओनसोलाव जों बिखेक मोनसे हाबाफारि लानानै जथुमनाय जादोंमोन आरो बे हाबाफारियानो जाबाय जोंहा 2021 मायथाइयावनो आसाम सरकारनिफ्राय मोनसे फोसावनाय जादोंमोन जे प्रत्येक समस्तियावनो गंसे गंसे डिस्ट्रिक्ट स्टेडियाम आरो मिनि स्टेडियाम गायसननाय जागोन होननानै आरो बे हाबाफारिया गुबुन गुबुन समस्तिफ्राव प्राय स्टेडियामफोरखौ लुनानै कमप्लिटआनो खालामबाय खिन्थु जोंनि उदालगुरि समस्तिफोर बे उदालगुरि समस्ति जोंहा हानि एसे प्रब्लेम जादोंमोन हा नागिरना जों मोनाखैमोन आरो उनाव नागिरनानै जों दाबसेखौ थिग थाक खालामबाय एलटमेन्टबो जाबायमोन आरो जेब्ला जों आधार हिस्ला खालामनानै थिग थाक खालामो अब्ला लकेल पाब्लिकनिफ्राय किसु आपत्ति खालामनायखाय डिपार्टमेन्टआ बेखौ खामानि मावफुंनो एसे असुबिदा मोनदों आरो बेबायदि हिसाबैनो जों बेखौ शिफ्टिं खालामनानै जोंनि बे एडेनबारि होननाय गामिनि जिथु फिल्ड बेवहाय दिनै आधारशिला गायसनबाय गामिनि रायजो राजा बेखौबो एडेनबारि आरो सारां हादर बे मोननै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायबाय आरो बिथांमोना बे हाखौ स्टेडियाम बानायनो थाखाय हगारनो राजि जाबाय बेनिखायनो दिनै बेयावनो बानायनाय जासिगोन होननानै डिसिसन लानानै दिनै आधारशिला अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय नैबे डिस्ट्रिक्ट स्टेडियामा खोब मडार्न प्रभिजन थानाय बेबायदि मोनसे स्टेडियाम बे माल्टिपार्पस स्टेडियाम बेवहाय फुटबल क्रिकेट भलिबल बेडमिन्टन रेसलिं बक्सिं गासै रोखोमनि खेला गेलेनो हानाय बेबस्था दङ नाथाय बे सुइमिं पुल थानाय जायाखै गुबुन डिस्ट्रिक्ट स्टेडियामफ्राव सुइमिं पुल होदों खिन्थु जोंनि बेहाय सुइमिं पुलखौ लाखियाखै मानोना गुबुन माबाफ्राव जों डिस्ट्रिक्ट स्टेडियामाव मात्र वान साइडल'सो गेलारि सिस्टेम मात्र पेभिलियन आरो बिनि साइडआव थानाय गेलारि बिदिल' बानायदोंमोन खिन्थु नैबे जोंनि उदालगुरिनि जिथु डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बे 3 साइड वान साइडआ पेभिलियन हिसाबै थाबाय पेभिलियना बे माबानि बाखि 3 साइडआनो गेलारि थागोन मात्र वान साइड खुला थागोन बिनि माबाया एसेबां 50 crore बेखौ इतिमধ্যे टेन्डार हारि जाखांबाय फुजा एस'सियेट होननाय मोनसे गुवाहाटि बेस्ड मोनसे कम्पानिया बेखौ खामानिखौ मावसिगोन बिथांमोना दायित्व मोनबाय आरो बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेखौ साबायखरजों एडेनबारि सारां हादोरनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना नैबे हाखौ स्टेडियाम बानायनो थाखाय हगारना होनायखाय माने जोंहा हानि एसे असुबिदा जाबाय थादों हा नागिरनो मोनाखैमोन जोंनि बेवहाय 50 बिघा हा बे स्टेडियामाव बाहायनाय जागोन एक्चुअलि नैबे 50 बिघानिफ्राय हयथ' एसे बिगासे बिगानै सर्ट जानो हागौ खिन्थु थेवबो स्टेडियाम बानायनो थाखाय थोहैगोन होननानै दिनै माबाफ्रा बुंदों इन्जिनियारफ्रा बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों जे एडेनबारियाव बेबायदि मोनसे मोजां अनुस्थान लाबोनायनि गेजेरजों ओनसोलनि बे एडेनबारि गामिनिल' नङा बे जे हल बिटिआर ओनसोलनि हल उदालगुरि जिल्लानि मोनसे प्रपार्टि आरो जेरावहाय जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि उन जोलैफ्रा बिभिन्न रोखोमनि बायदिसिना खेलाखौ गेलेनो हागोन फुटबल गेलेनायनि सुबिदा मोनगोन भलिबल गेलेनायनि सुबिदा मोनगोन बेडमिन्टन गेलेनायनि सुबिदा मोनगोन लन टेनिस गेलेनायनि सुबिदा मोनगोन बक्सिं रेसलिं बेफोरनिबो गेलेनायनि सुबिदा मोनगोन गासैबो सुबिदाखौ बेयाव होजोबगोन बेनिखायनो बेखौ माल्टिपार्पस डिस्ट्रिक्ट स्टेडियाम होननानै बुंनाय जादों जों बेबायदि सुबिदा मोनगोन होननानै खुनु दिन सानफेराखैमोन दिनै मोनबाय जोंनि एडेनबारि रायजो राजाफोरखौ थारैनो गोजोननाय मोनदों मानोना बिथांमोना खुनु दिन बेबायदि जोंनो स्टेडियाम नांगौ होनना बिफेराखैमोन आनखि एडेनबारियाव इसिबां लामा सामा दं बे लामा सामाफोरखौ बिथांमोननि गामिनि रायजोआ थांनानै माब्लाबाबो आंनि खाथियाव जोंनि नैबे लामाखौ बानायनांगौ बेखौ बानायनांगौ होननानै खुनु दिन बिथांमोना बिदि एप्लिकेसनबो हैफेराखै खिन्थु जों नुनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सुबिदाखौ साननानै बिथांमोननि ओनसोलनि बे गामिनिफ्राय लामाखौ जों बानायनानै होजोब्बाय गोबां गामिफ्रा हाब्रु जायोमोन दा अन्तत हाब्रु जालिया पाक्का बा सिसि ब्लकजों होजोबनो हायाखै खिन्थु सेन्ट्रेल बानायनानै थाबायनो हानाय गारि खारनो हानाय बिदि बेबस्था खालामजोब्बाय दिनै हल एरियानि डेभेलपमेन्टनि जिखिनि खामानि मावदों बियो बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै नैबे स्टेडियामखौ होनाय जाबाय आरो बिनि सिगाङावबो जों उदालगुरियाव मोनसे अडिटरियाम बेबो मडार्न फेसिलिटि थानाय जिखिनि माबा अडिटरियाम बेनि मोनसे आधारखिला जों अन्थाइ खाम्फा गायसननानै फैबाय आरो बेखौ NDFनि गिबि जिजोन मुंख्लं जाबाय बांबुगुरिया बिथांनि मुङैनो बे अडिटरियामखौ बानायनाय जासिगोन जों बेखिनि बेबस्थाखौ मोनबाय आरो जोंहा मोनसे अनुस्थान फैबावदोंमोन बिनि थाखाय जों हा दासिमहालागै क्लियार खालामनो हायाखै बेनो जाबाय नेसनेल स्पर्ट्स एकाडेमि बेबो सेंसन जाबाय टेन्डारबो जाबाय दा सोर मोनगोन मोना बे एसे फाइनाल माबा जाथाराखै अर्डार जाथाराखै टेन्डार इतिमধ্যे जाबाय
बिनिबो जों हा एसे नागिरदों बिनि थाखाय प्राय 250 बिगासो बा 240 बिगासो हा जोंनो नांगौ बेखौ जों नागिरबाय थादों दाबसे जायगायाव जों थि खालामदों दा फाइनाल जाथ'वाखै आरो बे जायोबा बेबो जोंनि मोनसे प्रपार्टि जागोन बेबो मोनसे ट्रेनिं इनस्टिट्यूट बायदि जागोन बेहायबो स्टेडियाम थागोन माल्टि पार्पस बायदि स्टेडियाम थागोन ट्रेकिं सेकिं थानाय बायदि मोनसे स्टेडियाम थागोन आरो बेबायदि अनुस्थान लाबोनायनि गेजेरजों डिस्ट्रिक्ट स्टेडियाम आरो नेशनेल स्पर्ट्स एकाडेमिबो मोननै अनुस्थानखौ गायसनबा जा स्पर्ट्सनि मोनसे हाब हिसाबै उदालखौ जों गायसननो हानाय जागोन आरो अब्लानो जों बे ओनसोलनिफ्राय अन्तत नेशनेल प्लेयार इन्टारनेशनेल प्लेयार दिहुननो हानाय जागोन आरो बेखिनि इनफ्रास्ट्राक्चारखौ जों गायसननो नाजादों आरो रायजोफोरखौ बेनिखायनो जोंखौ मदद हेफाजाबनि थाखाय खावलायनाय जाबाय बेनि अनगायैबो सार फ्लाइअभार उदालगुरियाव जानायनि दा उदालगुरिनि जितु रेलवे फ्लाइअभार बेबो इतिमध्य टेन्डार जोंहा थांनाय जानुवारि डिसेम्बर मासाव टेन्डार जालांदों खिन्थु दाहालागै वर्क अर्डार होआखै बेबो जासिगोन आरो जों जिखिनि खोनादों कनफार्म जायाखै जा अनुपम शर्मा बिथाङानो बे कनस्ट्राक्सननि दायित्वखौ मोनगोन जों आसा खालामदों बेबो थाबैनो एक्सुवेलि बे साननैसोनि भितराव जों बिनिबो अन्थाइ खाम्फा गायसननांगौमोन खिन्थु जोंहा टेक्निकेल किसुमान रिपर्ट रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय नांगौमोन बेखौ मोनथ'वाखै आरो बेखौ मोनोबानो जुदि जोंहा नैबे कड अफ कन्डाक्ट स्टार्ट जानायनि सिगां जुदि बे माबाखौ मोनो अब्लाहालाय जों बेखौ गायसननो हानाय जागोन अन्थाइ खाम्फा गायसननो हानाय जागोन आरो जों बेखौबो नाजादों कारण अन्थाइ खाम्फा गायसननाय मिन्स खामानिया स्टार्ट जानाय दिनै नैबे स्टेडियामाव जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय हयथ' गाबोन समनिफ्राय खामानिखौ स्टार्ट जानांगौमोन खिन्थु जोंहा हयथ' इलेक्सन खाथि जानायखाय इलेक्सनाव हयथ' खामानिखौ स्टप लाखिनो गोनां जाथ'नो हागौ बेनिखायनो हयथ' बिथांमोना इलेक्सन जोबखांनासो खामानिखौ फुल सुइं मावगोन दा रेलवेनि जितु बे टेक्निकेल माखासे डकुमेन्टस जों मोननो गोनां बेखिनिखौ मोनोबा जों अन्थाइ खाम्फा गायसननो हानाय जाहैसिगोन बेनि गेजेरजों साननैसो हयथ' फैसानि गोनां जासिगोन